सबायमा थरबैसो दं मोखाङाव मा दागो दं गासिबो नुजोबखायो। नायलाय नायलाय इमान साफा साफा सिख्ला हाजार साफा सिख्लाबाबो खिनायाबो नांखायोलै। मासे लाबाय हमनायनि भारा इयो लोगोफोर लांसां इखौ। अबे मजा आएगा ना भिड़ो। उफ दामब्रिखौ थिखांनानै नै साइकेल सालायगासिनो आङो। आयौ मा लामाया फाखा जानायखायसो जाजोबावाखै बेबो लामाया नै मोजांखौनो फिनिशिंखौनो जायाखै जानला मोनला बानायथारदों। माबायदि जागोनथाय मुलि सारनो थांनो नागिरदों हाग्राबो एसे एवनांगौ दङ। साइकेल सालायबा बिराद बोलो नांगौ माथो। नै सिख्लाफ्रा रं नाम्बार लोगो हमहैनो नागिरदों बिसोरो फुरा रं नाम्बार लोगो हमहैजोबो बिसोरो सेंग्राफोर लोगो हमहैनो नागिरदों माजबादाव ओरैनो लाजिदों मोखां देखायलायाखै। बाब मानखोनाया गोजौथारलै नैबेहाय मानखोनो हाला साइकेला माबायदि नालाय नै साइकेलजों गासै बिथांमोन सौदों थाबायलांगासिनो ओरैबायदि मेंबाय मुलि सारनानै हाग्रा जाथारबाय नै लबार बागाना। जिरायना थानानै मोजां मोनदों। गावहा देथला नायगासिनो जिरायनानै मबाइल थुनानै आंसो जिरायदों जालायबावो। गोलोमजोब्बाय नै गोरानजों गिसिं गासिबो सिजोब्बाय। गोलोमदै आफाखं आफाखं मोनामजोब्बाय आंनाव। आयौ मा बिदिनो बायदिसो जाजोब्बाय। मुलि सारदों लबार बागानाव दे दिंखिया जाखाबाय। सिरि मोनब्रै माबा बावनांगोनसो माथो नोङो। मोनब्रैजों मोनबा दंथ'। मोनब्रै नांगोनदां। मोननै मोनथाम मोनबा दं। गैलानोबा बार खोलो खोलो बारदों। खामानि दंबावोसो बेहायबो दाख्लै मार्किं खालामखांबाय ओमफ्राय आरो दायो खाबावनांगौ। सबायमा थरबैसो दं मोखाङाव मा दागो दं गासिबो नुजोबखायो। सबाय बिमायानो सानथ्र' हालायलायि दं आंनाव मोखाङाव। ना हमग्राफ्रा नै हख्लायगासिनो। खुसिया मोनदों मोनासै खुसिया? हा? बोरो ना गिदिरालाय? हा? लांखायाखैदा नाखौ? आं गासिनो ना खुसिया जावग्राफ्रा खुसियाखौनो मासेबो मोनाखै।
नै बेबो मोसौ खावनानै हमजानाया बेनोबो आंजों मोसौ फोरानै होसोजानाया बेनोबो खेला हाब्रुगासिनो आरो मानसिखौलाय दे हमद' नाया बोथिसे जाबायलै नायाबो गोगोम गोगोमखा आयु फिसाबो गोरलै गोरलैथार नै नै नाया रौ गोजा मासे मानै माथाम आयौ मासे लांसै आं मासे लाबाय हमनायनि भारा इयो लोगोफोर लांसै आं बेखौ